आयौ माथो हासुदोंसो आइजानि रुनिथ' दङ खुलुमबाय रायजोफोर गोदान भिडिअआवहाय बरायबाय जों दा माने नागावनो फैदों आरोना नै सासेया हाबनानै दङ आरो जोंहा नायोबा फुख्रि नुगाना बिराद गिदिर फुख्रि आरो इयावहाय नै एकदम माबा आरोना 15 बिगा फुख्रि ओइसिमखा नै सासेया नै इयाव सासे दं ओमफ्राय आं आरोना जों साथाम आरो नै मोदानजोब्बायसो दा नुबाय दा नै जों साथाम आरोना ओमफ्राय ओरैजोंहाय थानानैहाय गावहैगोन आरो जोङो हेलौ दा दैयावहाय मोनफैबाय नै बेनिफ्राय गावसिगोन आरोना दहायनो बुहैनिसो ब्रा ओरैनो एबारनिफ्रायसो गावसिगोन ओमफ्राय टर्चफोराबो देन्जारसो नासानि टर्च साफ्रि जोंना एक्सपार्ट दंखायो आरोना नै ना गावग्रा लानो नामा ओइ लाजायोलै गासिबो बहा हमबावोसो एफा गिदिर सोदो ओइ हाबदा दैयाव ना गावनो फैनो मा दैयाव हाबमालै ए खबाइया इदि लायो फाग्ला इनि गलां खेबसेसो खबाइया इदि जाखायो खबाइखौ सिगांसो लारा बेखौ फाग्लासो ना बारगासिनो नै इयावहाय एकदमबारे दैयाबो एसे गोथौ आरो नै आंथ' लंपेन्टसो गाननो जाहैबाय दोलै नै खर' थाब्रा खर' दै खर' लान्जायावसो नांबावबायलै मा सोदो खारगोनलै बबेसिनोल' खर' गनि लान्जायावसो नांलाबायो ले खारनोबो रोंबावा बबेनो ओंखारबायो ओमफ्राय उन्दुलै खारनोबायसो खारदोरा खारनोबायसो नागोन नै फरिसानि थाखाय जामोन दैया खारबाथाय न'आव दंफां सिङाव साबदिनो सोलासिना बेखौ बोखारनो हाया ने ओरै रोदासो गिदिर निमोरा बे नास्रायजों समानानो जागौमोन खाबबायलै हारसिं खालामबाय फाग्लासो गिदिरमोनथ' गिदिरमोन ने बिनि थसा मोदानदों इउटुबारनिनो अयनायसो इनि थसा दहैनोबो जों ओमफ्राय फिसा माबा बिबारि जाग्रा गोजासो बिबारि फिसाया नै इयाव दं नै हैलाय बिबारि फिसाया ओइस दाउसिना नुबाय ज'लंगासिनो फाग्लासो दाउस्रि जासिबाय
दाउखा गोजा दाउखाङालै माबासो दाउथु ओइ इयाव नायलाय बे मुरियाव दाउखा दाउखानि जायगा नायनो लासै बोखार माबायाव नायनांगौ पाकिस्तानाव थिग 12थायाव फाग्लासो ओइ नै थेंगोना दं नै ओइ रदे ओइनो नासो लाय थ' अबावसो गावदो गना नांथारनाय नुयो आं हा नै थेंगोनाया नै मोनबाय थ' नायानो थाया नायानो थाया ससेयाव गंबेसे थांखायालै नै लाद' मोदान फैलोरा थसाखौ थिनांगौलै थाजोंनाखौ ओइ बालसिमनि हिलियामखौ लाबोनायसै एबार हिलियाम माने मालाय बिसोर दं बिसोर हिलियाम लाइट मिन्थिलायबावासो नै नोंसोर आब्राजों गाखोनो नागिरथाम फानो थाब बेजों ओइ माबासोसै नै दैया गैलाना ओरैजोंसो ओरैसोसो दा ओरैसो मोनखाबायद्रा नै नायलाय बेजोंनो बुंलांगौमोन रा नै बेसेबांबा बेखौ नुबाय दा नै बेखौ नुबाय दा नै गावनायानो जाखायाखैरा गिद्दासो होखादों नाखौनो गावनो रोङा सासे दैयावसोबो थायो माबासो नुबसो जाबाय लाबोलाय आं गावनायनि आइयै रोखोमसो फाखाबायलै आइखौनो होबावखाय दा आइजोंनि सिंना गावला गोसो ओइ र' माथो नुदो ओइ नाफाथि जाग्राखौ मोनाखिसै नाफाथि जाग्राया फैयाखै नाफाथि जाग्रायालाय माथो खांखिला नांखानो आरो ओमफ्राय ने सालथुजोंने आयौ माथो हासुदोंसो आइजानि थ' ज' गाइसमोन जों फैफिनबाय आरोना नै गावनानैहाय एकदमबारे ओइ नाया देखायसाय खालि आयौ माथो नास्राय गिदिर मोनखादों नैलै नै देखायथारनोसैलै सिङाव सोनानैहाय दा एसे गोबां मोनबाय आरोना आधा केजियानो जासिगोन ओमफ्राय जोङो दा थांबाय थासिगोन आरोना आं दुम्बाखौ नायदों ओमफ्राय मिथि दुम्बायालाय निले मा जोंथिबो फसेबो दा जों थांबाय थानोसै ओमफ्राय टाइमाबो खैथा जाखोथाय टाइमा बेखायनो नै आं नोंसिनिहाय आयु 11ता जासिगोन नै लेटबो जाबाय नालाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै दे गाइसमोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन दे गुड नाइट